हेल' लोगोफोर नोंथांमोना माबायदि दङ आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ नङा होमबा ओमफ्राय नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअआव बराय हरफिननाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआवथ' बेफोरबायदि जेबो मोजां जानाय नङा ओरैनो जाब्बा जुब्बा भिडिअ लोगोफोर नोंथांमोना मा होनो आंनि भिउखौहाय 1K खालामनानै हो अननानै थाबैनो ओमफ्राय जोबोद गोजोननाय मोनगोन आरोना लोगोफोर अननानै माने आंना भिउआनो फैथारा ओंखायनो आं एसे दुखु आरोना नै जोंना सनाया अननानै नोंथांमोना आंनि भिउखौहाय 1K खालामनानै होथारदे लोगोफोर स' सापर्ट खालामबानो जाबाय बेबायदिनो जाहाथे आंबो गुबुनफोर इउटुबार गोदोर बायदि दावगालांनो हायो नोंथांमोननि सापर्ट मोनबासो आं दावगालांनो हागोन नालाय ओंखायनो अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय भिउखौहाय 1K खालामनानै हो दे सना बुं हाय होन दे हाय होनदो नायबाय हाय दे हाय नुदो जोंना फिसालायाबो रोंबाय आरो खालामबावदो दे सुमा दे सुमा दे सुमा होआ हायसो खालामबाय थागोन स' बेखिनिखौनो आङो बुंनो थाखाय भिडिअ बानायदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोसे एसे संनाय खावनायनिबो भिडिअ होगोन बे भिडिअजोंनो नोंथांमोना नायबानो जाबाय जोबजासिम ओमफ्राय आंनि भिउखौहाय 1K खालामनानै हो अननानै बारा नङाब्लाबो स' बेखिनि भिउआ फैब्लानो आं गोजोननाय मोनगोन आरोना थाबैनो 1K खालामनानै हो आरोना आंनि भिउखौ लोगोफोर दे ओमफ्राय आं दिनैहाय मा संगोन बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै माने आङो फुल भिडिअ खालामा आरोना एसे ससे बानायगोन भिडिअखौ बेखौनो सोनानै होगोन ओमफ्राय नोंथांमोना अननानै नायबानो जाबाय आरोना जोबजासिम ओमफ्राय आरो भिउखौहाय 1K खालामनानै होथारदे लोगोफोर अब्लासो आंबो सानफ्रोमबो भिडिअ होनो गोसो जागोन आरोना ओमफ्राय भिउआनो फैथाराबाथाय भिडिअ होनो एसे बोरैबा मोनो आरोना ओंखायनो नोंथांमोना 1K खालामना हो थाबैनो दे लोगोफोरजों शेयार खालामलाय ओमफ्राय भिडिअ मोजां हेगारनो हायाब्लाबो जा हेगारनो हायो बेखौनो नोंथांमोना नायदो आरोना आङो मा भिडिअ लाबोनांगौ नोंथांमोना आंखौ कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरोना अब्लासो आं मोनथिगोन मा भिडिअ लाबोनांगौ ओमफ्राय नङाब्ला मा भिडिअ होनो जाबाय थायो आरोना सानफ्रोमबोथ' बेफोरबायदि भिडिअनि माबा फैबाय थाया जोंनावहाय मा भिडिअ लाबोगोन जाबाय थायो ओंखायनो नोंथांमोना खोन्थाहर एसे अब्लासो जोङो मोनथिगोन आरोना मा भिडिअ हेगारब्ला मोजां जागोन ओमफ्राय जों सानबाय थायो मा भिडिअ होगोन बेबायदि ओंखायनो थाब भिडिअखौ होनाय जाया आरोना रेगुलारनो ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहरब्लानो जाबाय कमेन्टआवहाय दायो आं नै अमा एवगासिनो आरोना लोगोफोर माने ड्राय फ्राय खालामगोन आङो बेखौहाय ओमफ्राय नोंथांमोना नायफालांबाय था आरोना आङो अमाखौहाय मोजाङै रुनानै लाखादोंमोन आरोना ओमफ्राय मोजां एवनानै पियासफोरखौ उनावसो होदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायफालांबाय था आरोना आं एसेल'सो भिडिअ बानायदों बारा गोलाव बानायाखै मानोना भिडिअआ फुल जायो नालाय ओंखायनो एसेल' बानायदों नै बिथिंजायहाय आलुजों ओमफ्राय बिलाहि एसे ग्रेभि बानायगोन आरोना एसे टप बानायगोन आङो बेखौहाय ओमफ्राय दहायनिखौहाय फ्राय खालामदों ओमफ्राय नैखौ आङो एसे रिसि लाखिगोन ओमफ्राय नोंथांमोना नायफालांबाय था माने आङो मोजाङै एवना लाबाय आरोना आङो लोगोफोर आङो धनिया सोनिया होखाबायमोन आरोना जोबोर टेस्टि नुखाबाय दायोहाय ओमफ्राय मोननोनो जाबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि गोथाव जादोंमोन नोंथांमोना कमेन्ट खालाम माबायदि मोनदों आंनि भिडिअखौहाय आरो मोजां मोनदोंबा मोनसे लाइक होलां आरो शेयार खालामनानै हो आरोना ओमफ्राय थाबैनो आंनि भिउखौहाय 1K खालामनानै हो लोगोफोर अननानै नै आंनि अमाया मोनबाय आरोना दायो गोथाव नुखाबायना सोरबाफोर जानो लुबैदोंबा कमेन्ट खालामहर आंनो अब्लानो आङो नोंथांमोननो संनानै हरगोन आरोना जाय जानो लुबैदों कमेन्ट हर नै लोगोफोर नैबे नारेंखल रुखिबाय थानाया जोंहानि आब' आरोना दाखालि आं न'आव थांनायावहाय आंनो लारु बानायनानै जाहोहरदोंमोन ओमफ्राय आं भिडिअ बानायदोंमोन आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौनो होनो बावगारनानै दङमोन ओमफ्राय दिनै भिडिअ बानायनायलाय बेयावहायनो जमानो सोबसननानै होबाय आरोना लोगोफोर थेवब्लाबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम दे लोगोफोर बे आब'आहाय आंजों भिडिअआव सम थाफाबाय थायो आरोना आं न'आव थाङोब्लाथाय ओमफ्राय बेखौनो आङो सोसननानै होबाय आरो
नोंथांमोना लोगोफोर भिडिअखौहाय जोबजासिम ओमफ्राय नै दायो लारुआ बानायगासिनो ओमफ्राय लोगोसे दायोहाय फिथाबो बानायबावगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था अब्लानो नुलांबाय थागोन आरोना आं जोंहानि आब'आ मा खालामनानै जाहोहरदोंमोन जोबोर गोथाव जादोंमोन आरोना लोगोफोर जानो लारुआ बिराद गोथाव जादोंमोन नालेंखर गोजा आरोना जेबो फिथा गुन्दै सुन्दै होआखै बेवहाय ओमफ्राय नालेंखर गोजानो बानायदों आरोना बिराद गोथाव जादोंमोन आरोना बिथिंजाय नै दायो कप फिथाबो खावदों आरोना नोंसोरनिथिं मा होनो मिन्थिया बेखौहाय मा होनो गरसि फिथाबो होननानै बुङो ओमफ्राय कप फिथाबो होननानै बुङो आरोना नोंसोरनिथिं बेलेग बुंनो हानाय ओमफ्राय जोंनिथिं बेबायदिनो बुङो आरोना लोगोफोर दायो नै बानायगासिनो जोंना आब'आ बिराद बरिया बानायदोंमोन आरोना बेनि आटाखौ नाना लानानै ओमफ्राय बरियानो बानायो आरोना सिङावहाय नालेंखर होयो थेंक इउ आब' सना आंखौ एसेबां गोथाव बानायनानै जाहोहरनायनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि आब' सना Apa? Saya indeks sudah. Apa? Apa? Nei. Sudah. दायो आङो मोनाबिलिनि एसे बेरायफैदों आरोना लामाथिंजाय ओमफ्राय आंना फिसालाया खारबोबाय सिगांनो बहाबा लांनायदो सानदों बियो ओमफ्राय आङो मा होनो मैया दाखालिबो एसे भिडिअ बानायनाय दङमोन आरोना बेखौनो बे भिडिअआवहाय आङो सोनानै होगोन एसेब्लाबो नोंथांमोना नायबानो जाबाय दे दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय